मोनसे रंजाथाव गाहाम खबर, जोंनि बे मोनसे कनफारेन्सआ बोसोरे खुंजाबाय थायो आरो देग्लाय बिनि थाखाय साबसिन रंजाथाव बाथ्रा जे गथायबारि circle conference, Gothaibari circle youth committee आरो गथायबारि सार्कोल उइमेन कमिटिनिफ्राय देग्लायनि बे मोनसे कनफारेन्सखौ आयजन खालामनाय जादों। दा बेयाव जोङो आलासिफोरबो लाबोदों, भुमिराज बसुमतारी आरो सुमिरन नार्जारी बिथांमोननिफ्राय गोबां खृष्ट सिबियारिफ्रा आरो गोबां मोजां मोनसे आत्मानि मुक्तिनि बासायजानायनि थाखाय बाथ्राफोरखौ, गाहाम बाथ्राफोरखौ खोनासंनो मोनगोन। जोङो आसा आरो बरसा खालामदों बे कनफारेन्सआ बोसोरे खुंजानाय बादिनो देग्लायबो मोनसे मोजांथार मोनसे मेहेर गोनाङै खुंजागोन होननानै जोङो आसा आरो बरसा खालामदों। जोंनि बे कनफारेन्सखौ जोङो 9 थारिख जानुवारिनिफ्राय 11 थारिख 2024 बे मायथाइयाव लानाय जादों। जोङो आसा खालामदों 1000 जनसो डेलिगेट जागोन, जों बेखौ आसा खालामो। बेबादिनो बे कनफारेन्सनि जोहै नोंथाङा मा मेसेज होनो सानो जोंनि समाजाव? आङो बेखौनो आसा खालामो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि जेनाखि आत्मा बासायजानायनि अनगायैबो समाज बेबस्थायाव जेन' सान्थि आरो गोजोना जोंनि समाजाव एबा मोनफ्रोमबो धोरोमारि समाजाव जेन' मोजांथारै लाबोजायो आरो फोसावजायो, आं बेखौनो लाबोगोन। बे जथुम्मायाव फैनायनि थाखाय नोंथाङा रायजो राजाखौ माबोरै हांख्रायो? आङो खावलायो जेसेबां जोंनि खृष्ट सिबियारिफोर दङ, बे खृष्ट सिबियारि गासै जोंनि अनजालु अनसुलि लें आरो लेंजोफ्रा एबा खृष्टनि दास आरो दासिफ्रा आसा खालामो बयबो लेंहोर लेंहोरै फैगोन।